आरो आं ट्राइबेल संघनि मानसि आरो ट्राइबेलनि उद्देश्यआनो जोंनि ट्राइबेल मानसिनि हाफोरखौ प्रटेक्ट खालामनाय बे ट्राइबेल संघआथ' मेइन दा बे जोंना बेलेन ब्लकखौ प्रटेक्सन खालामनाय बिनिफ्राय जोंनि आसामनि गेजेराव जेसेबां ट्राइबेल मानसिफोर दं बिसिनि हाफ्रा जोंनि क'क्राझाराव नङा बहुत जायगायावनो जोंनि ट्राइबेलफोरनि हाफ्रा नामजारि गैया बहुत एलटमेन्ट गैया बहुत मानसिया ओरैनो गामि दानानै दङ रायजो जानानै दङ बेबायदि एलटमेन्ट मोनै ओरैनो खासा बायदि जानानै दङ दिनैबो बाहाय नुनो मोनबाय गोबां हा दङ बे हाजों आं बे लामाजों थाबायखायोमोन गोदोनो बे हाखौ नुबाय थाखायोमोन आं दि बेबायदि जानानै दं बेखौ मिथियामोन बे हाखौ माने नामजारि दंखायो सानदोंमोन जाय हक बेबायदिनो दिनै हथात गभर्नमेन्टआ बेबायदि खासा दं होननानै बेवहाय जोंनि मावखानानै जाग्रा ट्राइबेलफोरनि हाखौ सेनो नागिरनायखौ जों ट्राइबेल संघआ बिर'धिता खालामो आरो बेबायदि खामानिखौ जों ट्राइबेल संघआ मुगैयो आरो जोंनि ट्राइबेल मानसिनि जाहाथे हाया खुनु पद्धतियैनो गोमानानै थाङा बा सरकारा बिदि जबरदस्त खालामनानै अन्याय खालामनानै सेनानै लाया जों बिनि थाखाय नोजोर होगोन आरो जोंहा बेखौ गले गले आपत्ति खालामगोन जों मिथिगौ ट्राइबेलफ्रा दिनै नामजारि खालामनो थांब्ला एलटमेन्ट बिनो थांब्ला माबा माबि बुंनानै माबा खिथानानै माबा गिदिंहोफिनो आं दाखालिसो हाबदोंमोन माबायाव सार्कोल अफिसारजों सार्कोल अफिसार बुंदों बे हाया माखासे खास माखासे मियादि दङ बे हाया टाउन माखासे ओमफ्राय रुरेल माखासे गोलैनानै दङ आरो बे हाखौ बे जायगानि मानसिफ्रा प्लट खालामनानै फानगासिनो दं आं मिथिगौ बे हाखौ जाय बायदों बिनि नामखौ आं मिथिगौ जाय फानदों बिनि नामखौ आं मिथिगौ होननानै बिथां माबाया सार्कोल अफिसारा फोरमायदों आरो ओमफ्राय आंखौ सोंबाय नोंथाङा मानो नांगौ होननानै आरो आं ट्राइबेल संघनि मानसि आरो ट्राइबेलनि उद्देश्यआनो जोंनि ट्राइबेल मानसिनि हाफोरखौ प्रटेक्ट खालामनाय जोंनि ट्राइबेल मानसिनि हाया थांजागोन आरो जों ट्राइबेल संघआ मारै जनानै थागोन होननानै आं बिथांखौ बुंदों आरो ओमफ्राय गावनो बुंफिनलायबाय उनाव थिगासे ट्राइबेल ट्राइबेलफोरनि हाखौथ' जों नस्थ' खालामा ओमफ्राय आङो बे ट्राइबेलनि बे हाखौ रिपर्टबो लिराखै रिपर्ट लिरनो आंहा माबाबो गैया अधिकार गैया बे हाया बिटिसिया जा लिरो जा रिपर्ट होयो बिसो जागोन होननानै बिथाङा फोरमायदों बेहाय आङो बिथांखौ आरो नारसिनाखिसै जेबो बुङाखिसै बिनिफ्राय आङो गिदिंबोफिनदों हाबदों आरो बिनि थाखाय जों गले मेम'रेन्डाम होदों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनो नाथाय बिसोरो जेब्लाबो बेबायदि खामानिखौ मावाखै मानो होनबा बिसोरो बेलेन ब्लकआव गावसिनि मानसिबो गिदिर मानसिफोरबो हाबनानै दङ आरो बेखौ भेकेट खालामनांगौबा बिस्रा असुबिदा दं साननानै बिसोर बे खामानिखौ मावाखै आरो जोंनि आखायाव जोंहा फर्स गैया बा ल' एन्ड अर्डारा जोंनि आखायाव गैया बिनि थाखायनो जोङो बे बेलेन ब्लकखौ माने माबा खालामनो हाया प्रटेक्सन होनो हायाखै आरो बिनि थाखायनो जों बिटिसिखौ गले गले खावलायो जों आगोलनि गभर्नमेन्टआवबो जों बे खोथाखौ रायज्लायनो थाखाय बिराद नाजादोंमोन पारमिसन लानो रायज्लायनो होननानै खिन्थु मोननाय जायाखिसै एबारनि गभर्नमेन्टखौ आं बेजोंनो खावलायहरो जाहाथे बेलेन ब्लकआव थानाय इलिगेल मानसिफोरखौ ट्राइबेल माबानिफ्राय बेलेन ब्लकनिफ्राय आउट खालामना हरो आरो जों ट्राइबेलनि हाफोरखौ जाहाथे रैखा खालामो आं बेखौ बे दिनैनि बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरो मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 84866100047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन